बे महापुरुषखौ जों गोसोखाङो प्रभु होननानै बयबो नुनो मोनो। प्रभु होननानै ओरैबायदि गोसोखांबाय बिहा मेगन थाइनै गोनां आखाइ फारनै गोनां गुफुर जि गाननाय आगदानि आखाइ थालायाव नानि महर रेखा गोनां लासित बसुमतारीनि नख'राव नख'र आसन बेखेवनाय हाबाफारि। गोबां रां खरसा खालामनानै नख'र लांगोनायाव गंसे समायना रमायना नख'र आसन एबा मन्दिर बेखेवना लादों लासित बसुमतारी बिथाङा। बेल' नङा, बिफागुरु अजित नारायण बसुमतारीनि मुङाव गावनि दोहोन हा दान होनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारिबो लादों बिथाङा। सनितपुर राङापारा माइनावस्रि हालामनि सिङाव थानाय लाइमोनदेरा गामिनि थागिबि लासित बसुमतारीया थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो अजित बाथौ धोरोमखौ गोबाना लादोंमोन। दिनैनि बे गोथार बुब्लि एबा हाबाफारियाव बाहागो लाफैयो अजित बाथौ धोरोमनि गुरु अजित नारायण बसुमतारी आरो बिमा गुरु रत्नेश्वरी बसुमतारी बिथांमोना। लोगोसे मिरु आफादनि गाहाय प्रसारक टेग्रे बसुमतारी, लेङाइ प्रसारक राजु बर' आरो मिरु आफादनि आफादगिरि कमल नार्जारी, लेङाइ आफादगिरि फुकन दैमारी आरो राङापारा बिसाननि आफादगिरि नेहाथारि आरो बानजायगिरि बायलुंगिरि आरो ओनसोलनि गासै भक्त लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि भक्त सिबियारि बिथांमोनाबो बाहागो लाफैनायजों नख'र आसन बेखेवनाय लोगोसे धोरोमनि मुङाव बिफा अजित गुरुनो हा दान होनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारियाबो जाफुंसारो। जोंनिफ्राय लासित बसुमतारीनि नख'रनि मन्दिर बेखौ बेयाव माखासे बेबो धर्मनि नीतिफोरखौ मोनदांनो थाखाय मन्दिर बेखेवनायजों लोगोसे जोङो नख'रनि मोनसे आर'ज लायो। बे आर'जनि दारैनो जोंहा मोनसे गोरबोराव दङ बेखायनो बे भक्तफोरनि फोरमायथिखौ होनाय जायो। नख'र समाज दानायाव जोंहा बहुद धोरोमा गोनांथार। माब्रै होनोब्ला जोंहा गथ' गथायनिफ्राय जोङो मोनसे हाबाफारिखौ फोरोंलांनो गोनां जायो आरो लोगोसे शिक्षाफोरखौ आरो टिकाफोरखौ होनो गोनां जायो। बे धोरोमजों लोगोसेनो जोङो माखासे मावनांगौ खामानिफोरखौ बबेबायदि खामानिया मावोब्ला गोरोन्थि जायो नैबेफोरबायदिखौ मिथिहोनो थाखाय जोङो नैबे नख'र दानि मन्दिर बसायनाय आरो बेखेवनाय बे मन्दिरनि गेजेरजों जोङो नख'राव बे इसिङाव बा मन्दिराव जोङो इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे गथ' गथाय गासैखौबो लाफानानै खुलुमफानायजों लोगोसे माखासे गियान खौरांखौ गथ'फोरनोबो होनाय जायो आरो नख'रावबो फोरमायथिना होनाय जायो। माखासे जों गथ'फोरखौ मोजां लामा लाबोनाय जायो आरो जों नुयो दिनैनि लाइमोनफ्रा गोबां माखासे धोरोमखौ नागारनानै माखासे समाज बेरेखा हाबाफ्रावसो मुखुब जाना थानायखौ नुयो। बेयाव नोंथाङा सासे गुरु हिसाबै मा फोरमायगोन, फोसावगिरि हिसाबै? बे दानि लाइमोनफ्रा गाज्रि आखु थानायफ्रा
बेफोर माने धर्मजों सिथाबा बे धर्मजों सिथाबनायावनो बिसोरो बिदि जानो गोनां जागोन धोरोमजों सिथाबोब्ला बिसोरो बिदि हाबाखौ मावनो हागोन मा बे गथ'फ्रा जुदि धर्मजों सिथाबनानै बिमा बिफानि बोसोनखौ लानानै धोरोमनि मिथिफोरखौ लानानै सोलियोब्ला बिसोरबो बे हाबाखौनो हानाय नङा दिनैनि दिनावथ' लाइमोनफ्रा धोरोमखौ माखासे उदाङै थानायफ्राबो गोनांथि सानखाया जायनिखि उन्दैनिफ्राय नैबे बिमा बिफाजों सिथाबनानै धोरोम सिबिनायाव आरो लोगोसे नैबे शिक्षाजों लोब्बा थानानै बिमा बिफानि मान सन्मान दानालासे बिसोरो सोलिलाङोबा बिसोरो माने गाज्रि फर्म गोजा आरो थांखि जानो हायो दा बिसोरो नैबायदियाव लोब्बा गैयैयावनो बिसोर बेफोरबायदि धर्मनि मानसिफोरनि बांसिन गिदिङो नोंथाङा मा खावलायगोन दा बेखौ आं खावलायो जे जाहाथे बयबो दानि जाखांबोनाय लाइमोनफोरजों लोगोसे आरो उन्दै उन्दै गथ'फ्राबो जाहाथे बे धर्म मन्दिराव हाबनायजों लोगोसे माखासे गियान थायो आरो माखासे बे गियान बाहायनानै फोरोंगिरि फरायसालि बिनिफ्रायबो मोनो आरो बेजों लोगोसे नैबे धोरोमनि लाइनजोंबो मोनो बेफोरखौ लानानै थि खालामबानो आरो लोगोसे बिमा बिफानि खोथाफोरखौ लानानै सोलिलांब्लानो मोजां जायो आं बेखौनो खावलायो बियो जोङो जोंनि बाथौ धोरोमारि हिसाबै जोंनि गुरुआ धोरोमनि जेफोरखौ नेमखान्थि खालामनानै होदों जोङो बिदिनो माने नेमखान्थि बादियै गावबा ओनसोल लायै ओनसोल प्राइमारि हिसाबै दाना लानानै जोङो बिदिनो मन्दिर बा आखुथिलि जों प्रत्येक रबिबाराव इसोरखौ मुं दिन्थियो आर'ज खालामो गुरुनि साजों जोंहा गुरु दं हिसाबै थिग बिदिनो जोङो गुरुनि साजोंनो इसोरखौ हास्थायो हिसाबै जोंहा गासैबो न'खराव बाथौ थानायजों लोगोसे जोङो गोदोनि बादि न'मा न' जायखौ जों इसिं होनो बे इसिङाव जोङो गुरुनि साजोंनो इसोरखौ बाथौ बोराइखौ सिबियो हिसाबै जोङो माने गावबा गाव न'खराव इसिं दोननायजों लोगोसे बे इसिङाव गुरुनि सावगारिखौ दोननानै जोङो खुलुमो मानोना बाथौ बोराइया इसोरखौ मोननो थाखाय जोङो गुरुनि साजोंनो इसोरखौ खुलुमनाय जायो बेनिखायनो जोङो दिनैहाय बिथाङा लासित बसुमतारी लाइमोन जेरा बिथाङा बेबायदि गुरुखौ फोथायसारनानै गुरुनि साजोंनो आशीर्बाद मोनदों हिसाबै दा बेनिखायनो बिथाङा गावनि जा आरजिनानै मोननाय रांखावरि बेफोरखौ खरसा खालामनानै समायना रमायना दिनैहाय गावनि न'खराव मोनसे आसन बेखेवदों बाथौ फुजा होनायजों लोगोसे बेहाय जोंनि बिफा सदगुरु अजरा फैदों बेहायनो बिथाङा जोंहा धोरोमारि हिसाबै मोनसे मिरु आफाद दं हिसाबै आंखौबो बे गावनि दिनैनि बे हाबाफारियाव बा गावनि न'खरनि आसन बेखेवनायाव जोंखौ लिंहरफानाय हिसाबै जोङो आङो मिरु आफादनि जानानै बिथांनि न'खराव फैनानै बाहागो लाफैनो हानाय जादों।